दुरा गाबोन गणेश फुजा जाहैनो होननाया थांमारगोन नोङो? थांनोसै थांनानै खुलुमनानै फैनोसै फुजाथ' जाखानाय नङाना थांनोसै थांनानै फैसा बुरजा बुरजा मोननाय बोर बिनानै फैनोसै गणेश बाबानाव। बे गणेशआ फैसा होग्रासो? औब्रा गणेश बाबायानो फैसाखौ होजोबो जत' दं मानसिफोर सबनो राननानै होजोबो नोलै। आं मिथिथाराखैमोनलै दिनैसो मिथिबाय आंबो एबारबा हले फैसाखौनो बिथारनोसै बुरजानो। आंहाबो बिगोनलै। थांदो दुगैदो आंबो थांनोसैलै। दानो रायलायखांबायबो दे होमबालाय थांदो दे। थाब उन्दुनोसैलां गाबोन फुङावनो गणेश फुजा नायहैनांगौ। मेगनाबो थाब उन्दुनो ओंखारथारालै साला जै उन्दुबाथाय उन्दुलांबायबो आरो। गणेश बाबानि सिमां नुबा हामगौलै साला सिमाङाव आंनो फैसाखौ होफैखाबानो जासै गणेश बाबाया। मिसेबथाबनानै उन्दुलांसैलां। सिखारदो नोङो दुरा आं नोंनो फैसा होनो फैदों नै। मा फैसा होनो फैदों? नोङो एफा गोजौनिफ्राय फैथारबाय गणेश बाबा मा मा दङलै बे सोरगोफुरियावनोथ'। गणेश बाबा नों फैसाखौ आंनो केस होगोन ना एटिएमजों होगोन ना माजों होगोन? आं नोंनो फैसाखौ गाबोन मेलायावसो होगोन। मा गाबोन मेलायावसो? दा लाबोखायाखै? आङो फैसाखौ बखस्लाबनो हायाखै बेखायनो लाबोनो हायासै। गणेश बाबा फुल खालामबायलै नोङो। दे जेखियानो जादोआ नोङो गाबोन मेलायावल' फै। गाबोन सोरांबानो नोङो नोंनि खुगानिफ्राय फैसा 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 सोदोबखौ सानसे बुंबाय थानांगोन अब्लासो आं नोंनो फैसाखौ हरगोन। मा जागोन दे जागोन गणेश बाबा जागोन। आयौ मोगथाङा सिमांमोनलै बे माथो गणेश बाबाया गावनो फैथारदोंब्रा। नंगौना नङा जाखोलै आंनि सिमाङालाय? गाबोनबा आं फैसाफोरखौ मोनगोन ना मोना? दे गाबोन सानसे फैसा फैसा होनबाय थाथारसै आं। उन्दुफिननोसैलां माथो दासो दुइथाब्रा। आयौ माबायदि सिमांलै बेलाय नंखायना नंगौ जाखोब्रा। दानि माखासे दानि गणेश फुजायाव थांथारनांसिगोन र'। ओइ खासेव ओंखारदोंना ओंखाराखैब्रा नोंलाय? फैदो माबार माबार थांनोसै आंहा सिमां नुगोलायबाय आरो। एकदमबारे गणेश बाबाया आंनि सिमाङाव फैनानै फैसा फैसा बुंनो थिनदोंलै आंखौ। थाब फैदादो दे नै आं ओंखारनोसै बाहेराव। आइलै गारियानो दाबो फैयाखै माथो माला मोनहैबावगोनब्रा। दे फैगोन दे दसे थाथ'। मालायफ्रा गासिबो गारि गाखोलांजोबदोंलै मालाय हनै बिमा फिसायाबो गारिसो नेगासिनो। जोंहा बिदि थाबायलांनोसै नामाब्रा? आथिङा साजोब्बाय आं थाबायनो हाथारलालै। बेखिनिखौ थाबायनो हायाबा सेंग्रा नोंलालै नोङो। मायावथो एफा बुरजा बुरजा जागारोब्रा नोंलाय लसलाय। थुलै माम्बार लासै लासै थु। फैसायानो थाइसेबो गैयाबा माजों गारि गाखोनोलै ना नोंनाव दं? गैयालै आंनाव गैया आं नोंनावसो दं सानदों। आया गावनाव गैयालासिनो मालाय बुंबाय थादोंब्रा नोंलाय। बे फैसाखौनो बिनो थांनो नागिरदों आं गणेश बाबानाव आरो नोंहा गारि गाखोनोसो बुंबावदों। दा फैनायाव गाखोबोनोसैब्रा गारिफोरखौ गणेश बाबानिफ्राय फैसा मोनबा। माखौ फैसानि एफा दावराव जाबाय थादों नोंलाय जाम्बालाय? सोर गणेश बाबाया सोरनो फैसा होफेरनायलै? सिमाङाव नुबालाय बे नोंनो फैसाखौ होमारगोन। होगोनलै फाग्ला होनो होननानै बुंखादों। नोङो बेफोरखौ सिन्था खालामनो दरखार गैया थ' मामाथ'। फैसाखौ मोनबाथ' आरामलै आंहाबो बिगोन। मामि बै दादामोनहालाय माथो मालाय थाबायलांदोंसो। नों थाबायनो हागोन बिसोरबायदि? लासै लासै थांसै आंबो। मालायफोरा मोनहैजोब्बाय खोमाहाय गणेश फुजायाव जों सानैल'सै होनदां। नोंनो लेट जाबायबा फाग्लि आंहाथ' थाब जाथारदों ना। थुदोहाय मामार जोंहाबो थांसै। गारि गाखोजागौमोन नोंदों जोंहाबो। एबा गारिखौलाय मा गारि गाखोलायनोहाय? फैलाबायबाय बुंनो थिनखादोंलै गणेशआ गावनो फैसा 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 फैसा। फाग्ला जाखो ना माखो हरलै फैसा फैसा होनथिंलाबाय थाबाय। मामार खुलुमनानै फैबानो जासै। मामार फैदोहाय नोंसोरो। नै सिख्लाफ्रा दावराव जालायथारबाय थुदो। ए गणेश बाबा आंनि फैसाखौ पकेटाव सोनानै हरखादो दै आं दखानाव थांनानै डाइरेक्ट नागिरहैनोसै जाखां लोंखां। फाग्लासो जाबायलै बेयो। थुदो थांसै जोंहा। जि मोजां साजायदोंहाय गणेश बाबाखौ। औ नायनो मोजां नुथारदोंथ' आरो। सल'खौनो खनगानोसैहां। आयौ फाग्लिया मोजां खननो रोंथारगौ। जोंहाबो माबा माबि जाहैनोसै एसे। औ जायाबा थुदो फुंनिफ्रायनो जेबो जायाखै। फाग्ला फैसाया दंना गैया दांनायनायदोलाय पकेटाव। दांनायनायखायालै आङो दाहाय हरनो लागाबासो दांगोन। आंहा गणेश बाबाखौ फोथायनाय दंखायो आंनि पकेटाव सोनानै दोनहरखाबाय बियो। आङो आरो केस थाखासो बिखादों। फाग्ला दा लासिंसिं जाखांनानै मा होननोलै?
गन्थं गोलावखाय लाजिबाय थालै नोंहा आंहा लाजियालै थाब थाब जा मादै मोननो मा नांगोनथाय नै चावमिन जानोनो लाबोदो प्लेटसे जाखांनानै माबा थांनोसै दे बाबा दे ओइ जाखांबायलै आंहा जाखांबाय आंहाबो फैसा हरदो दानिया रलै दसे जिराय चावमिन जागोन ना आदै जागोन मेरला दङ थुदोलै फाग्ला थांनोसै मानसिफ्रा एरदों आरो एरदों फैसा हरदो माबार र' पकेटाव दांनाय नायनोसै आं मा सक जाखो फाग्ला मा जाखो फैसाया गैयालै फैसाया गैया गणेश बाबाया दोनहरजा आंनि पकेटाव मा होनखोलै नोंलाय फाग्ला माथो सिगाङाव बुंफैखादोंमोन दा मा जाखो दाना दखाननिफ्राय माबोरै बारग'लांबावनांगौलै जोंलाय है खुगाया मा सिनानै थाबाय थाखो जाम्बा थाम्फै दंग्रा मासे हाबजागोन बे खुगायाव थैबायलै मा खालामबावनोलै दानालाय ओइ दखानि मालै सेंग्रा बाखि जागोन नामा ब्रा जायालै सेंग्राफोर दिनै फुजानि जनोखि बाखि हरो नामा फैसाखौ बावबोदोंलै नोंसोरो फैसाखौ होनो हायाबा आंनि दखानाव थोरसि लथा सुग्रा थादो आंनिनो गमस्ता जानानै थादो मानि दाहोना सोंबाय नोङो जोंखौ औ बेवलाय माथो गाज्रि बाथ्रा नों फैसा होनो हायाखै खाबसेनो थानांदों मा खालामबावनोलै दुरा फैसा गैयाबा मानोथो जानो फैयोलै आङो सिख्लाफोरखौ लाजिलायलांबायलै लाजिनानै गबावगोन होननानै फाग्ला दे दाहोनाखौनो थालांसै ओइ सैमानि फिसा आंनाव एफा आजादि जायो आरो आं बेयाव बिदि थालांनो नै थागोना थगायले आदाया ब्लड नोंहा थानोबा थालै आंहा दोरखार गैया थानो नोंसोरो दखानाव माल बुस्थु जानानै फैसा लाबोखाया मा बुंखोलै नोङो आब' जोंनाव फैसाया दं नाथाय जोङो बावबोदों फैसाखौ लाबोनो मा दखानाव माल बुस्थु जानो फैदों फैसाखौ लाबोनो बावदों मोजां रायलायनोबा रायलायलै होमबालाय नोंनो होदो जोंनि फैसाखौबो आं नोंसोरनि फैसाखौथ' होनो हायोहाय नाथाय आं फैसाखौ होलाङोबा नोंसोर बांसिन अलसिया जाबावगोन नोंसोरो खस्थ' खालामाबा बुजिनाय नङा साबायखर बिनानाव गोजोननाय थाबाय नोंनिसिम थामारनांसिगोन जोङो बेहायनो थैबायलै दे थानानै नायनोसै आरो थगायमारबाय साला गणेश बाबाया फैसा होनो होननानै बेबायदिसो खालामबाय आंखौ बुजिबाय आं गणेश बाबा बे संसाराव खस्थ' खालामाबा रावबो फैसा मोना दे नोंनिनो जै दे मावनोसै आं आदा दे नोंनावनो खामानि मावनानै थानोसै आं